रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया। दिनै थास' बिबारजों अमा बेदर ओंख्रि जानो नागिरदों। नै बेयो थास' बिबार सायनानै सुना लाखाबाय। नै बे अमा बेदर, बेयाव थास' होनो थाखाय मैथा एसे सायनानै सुना लाखाबाय आरो बे फान्थाव आलु बेखौ अमा बेदरजों भाजा एवनोसै एसे। नै बेहाय मस्ला देनानै लाखाबाय, सामब्रामबो बिगुर जिरनानै सुनानै लाखाजोब्बाय। दायो संबाय थानोसै। लोगोफोरा नायलांबाय थादो आंनि दिनै थास' बिबारजों अमा संनायखौ माबायदि जायो। अमा बेदरखौ एवफ्रामनानै लाग्रोबाय। नै बेहाय थास'आव होनो थाखाय दै गुदुं फुदुंदों आङो, गोदौलायबाय, जाबायानो दे, एवफ्रामनायाबो जासिगोन। थास'खौ हरबाय। A few moments later. ओंख्रिया मोनबायानो नै, थास' बिबारजों अमा बेदर ओंख्रि। लोगोफोरा सोरबाफोर अमा बेदरजों थास' बिबार जाफेराखैबा जाबानो जाबाय। आरो लकेल दाउ बेदरजोंथ' बिराद गोथाव जाथारो। दिनैजों खननाय जासिगोन जोंहा थास' बिबार जानाया। भाजायाबो मोनखाबाय नै। अमा बेदर भाजा लोगोफोर। नानि फिसा दं सासे, आलासि नानि, दासो दुगैनानै फैदों। बयलार बिबु भाजा एवदों लोगोफोर। सोर सोर बयलार बिबु जायो लोगोफोरा खिन्थाहर। आं जाफेराखै, दिनै जागोन। आरो आं एवनोबो रोंबावा। बयलार बिबु एवग्रा मानसिया बेलेगसो, खोन्थाथ'ला, उनावसो देखायनोसै आङो। दिनै मोनजासिगोन र' बयलार बिबु। गोथावथार माथो, जानायफोरा खोन्थासोगारो। एवग्रा रान्दिनियाबो बेलेगसो जाबाय, गोथावसिन जासिगोन। मोनबायानो, एरलायदों। ओंखाम संबाय नै दा, ओंख्रि भाजा मोनखांनानै ओंखाम जानना होबाय। लोगोफोर नैबे बानलु थाइब्रैखौ नैबेयाव जावैनो नागिरदों आङो। बेयो गोबोर हासार आरो, बेयाव जावायग्रोनोसै, बेनिफ्राय फुलि फिसा फिसा जाबा गायस्लायनानै होनोसै। गरमजोंनो नै लोगोफोर माबायदि गस्ला गाननानै न'आव थायो आङो। जा गरम, गरमाव मा खालामनो, उपाय गैया। न'आव थानायालाय माथो जानो लोगोफोर, जानला मोनला थाबाबो जेबो नङा। गरम बोथोरखौ एन्जय मोनसिगोन। फानलुनि दामाबो जि दाम जादों लोगोफोर बाजाराव, फवासेयावनो 50 थाखा। साख्रि गैया मा गैया, जों खेथियग मानसिफोरा मैगं थाइगं बायना जानायाबो खरस बाथ्रा नङा। फानलु फवासेयावनो 50 थाखा। नंगौ नामा? जाबाय नै लोगोफोर, आं बेगरखौबो मोनजोबनाय जाबाय। खादोमैदों लोगोफोर, खोमसिथार जादों, बेखायनो न' सिङावबो लाइटजोंबाबो खोमसि जादों। ओंखाम ओंख्रि संखांबाय, जाखांबाय, दै दुगैदों नै, खर' लोबदों। खामानियानो सोलाबथाराखै। गिसिखौ खालामबाय थानांगौ जायो। दसे बाजाराव बेरायना फैयो र', दिनै सुनिबार बाजार ना, रौमारि दखानाव बाजार जायो, बेयाव दसे थांना फैनोसै। ओंखारखांबाय नै, दुगैखांबायबो, दसे बाजाराव थांना फैनोसै गरमजों। आलासि नानिबो दं। नोंथांनिसिम मा होनो देलाय, माव थांनो ओंखारदों जों? रौमारि बाजाराव। मा लायो नोङो? आं मा बायगोन? मा लानाय जायो लानि? मा लायो खोन्थादो? मिन्थिथ'आ दा।
ओमफ्राय मेथाइखौलाय मा जागोन? मेथाइखौ चावमिन जानोसै ओमफ्रायो मा होनोमोनलाय मम' जानोसै दायो जों थांबाय थानोसै दे लोगोफोर